खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां। दिनैनि गिबि रादाबाव दङ गुजरात भबानगरनि महुवायाव फरायसालियाव थांनाय समावनो फरायसाफोरा दैबानाजों जुजिनो गोनां जादों। गासै 50निबो बारा फरायसाफोरा थांनाय मैया गोबारै हानाय अखाजों आरो दैमानि दै देरनायाव नांथाबना दङमोन होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला जाथायथिलियाव रेस्किउ हानजाया सौहैयो आरो गासैबो फरायसाफोरखौ रैखा खालामो। समाजारि बिजोंनि गेजेरजों भाइरेल जानानै मुंदांखा जानो थाखाय दासान्दि सुबुंफोरा बायदि मोजां गाज्रि रिल्स भिडिअ बानायगासिनो दङ। थिग बेबायदिनो जयपुरनि सासे बेटारि ए-रिक्सा सालायगिरिया आयेन बेरेखा ए-रिक्साखौ गोबारै सालायना भिडिअ बानायना भाइरेल जानो नाजानायाव पुलिसजों हमजादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला ए-रिक्सा सालायगिरिया गोबारै ए-रिक्साखौ सालायनानै गुबुन गारिफोरनि जोबोर खाथिजों लांदोंमोन, जायखौ ट्रेफिक पुलिसआ नुयो आरो ए-रिक्साखौ पुलिस बिफाननो हरो आरो ए-रिक्सा सालायगिरिखौ साजा होनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 12 जुनाव जानाय गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायाव गुजरातनि बारग' गाहाय मन्थ्रि बिजय रुपानीआबो रुंसारि जादोंमोन। थांनाय मैया बिथांखौ जोबथा बिदाय होदों। हाबाफारियाव बाहागो लादों भारत हादोरनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा। टिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा नगाव जिल्लायाव जानाय लटारि खेलानि सेथि बान्था आल्ट्रा बासखौ मोननो हादों होनना खौरां मोननाय जादों। बर' मिउजिक भिडिअ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि थागिबि मनज नार्जारिनि दिहुननायाव आद्रा थाबाय मुंनि दोंसे रमान्टिक मेथाइनि मिउजिक भिडिअनि शुटिंआ दासान्दि सोलिगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअआव बर'नि मुंदांखा फावखुंग्रि सुदेमसना रामसियारि, फावखुंगुर पिके बिथांमोना फाव खालामदों। बेनिनो शुटिंखौ गुबुन गुबुन ओनसोलफोराव खालामबोनाय बायदिनो थांनाय मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आमलाइगुरिनि आसाम फिजिकेल एकाडेमियावबो खालामफैदोंमोन आरो आसाम फिजिकेल एकाडेमियाव शुटिं खालामफैनो मोननानै फावखुंग्रि सुदेमसना रामसियारि बिथाङा गोजोननाय फोरमायथिदों। लोगोसे बे आद्रा थाबाय बर'नि मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना दान मोनसेनि गेजेरावनो देंखोमाला प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन होनना फोरमायथिबावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ बुंथिदों। गोदान आदबजों बार गुबुंनाय, दै गुबुंनायखौ होबथानो थाखाय आरो दैनि फुंखाफोरखौ रिसाइकेल खालामनो बेबस्था खालामगोन होनना फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। आदानि ग्रुपनो हा हगारनानै होनायनि सोलायै थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड, टेकनिकेल, नन टेकनिकेल साख्रिफोरा परबतजरा बासबारि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जानांगोन होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। आरोबाव मख'नो गोनांदि परबतजरायाव थार्मेल पावार प्लान्ट गायसननायाव रावनिबो हाखौ सेख'नानै लानाय नङा होनना फोरमायथिदों सिएम प्रमद बर' बिथाङा। फारफ्रोमबो बिथिङाव मोजां गाज्रि नायबिजिरनायनि उनावसो बे इन्डास्ट्रिखौ गायसननाय जागोन आरो बेनिखायनो गामिनि आफादफोरा जेब्लानो सावरायगोन अब्लानो सोरखाराबो सावरायनो थियारि होनना फोरमायथिदों सिएम प्रमद बर' बिथाङा। 32 नं भेरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय गं 14 भिसिडिसिआव बड'लेण्ड सिएम काप फुटबलनि बारहुंखा। थांनाय मैया खासियासुबा भिसिडिसिनि सिङाव गुरुसाल गेलेग्रा फोथाराव मासिगिरि बिन'द सोरगोयारिनि बानजायनायाव बड'लेण्ड सेम काप जोलुर बादायनाया जानानै थांबाय। सिंग्रिबारि बारहुंखा क्लाबा देरहासार जानानै भिसिडिसिनि चेम्पियन जायो होनना खौरां मोनदों। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन
गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।